खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजि उजि भगबाननि महर लासिनो दामगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जुजिनानै जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं ओमफ्राय नै बयबो बिथाङाबो न'आव फैसिनायजों एकदम खावलाय थावलाय एकदम फावदुर फावदुर जाजोबफिनबाय आरोना ओरैनो बुग्रा मोदोम मा होनना बुंनो जेखियानो जादोला सोनाफोर बबेथिं बुलांबाय थाथोंसै आंहाथ' ओमफ्राय जोङो फिसाजो फिसालाखौ स्कुलाव दोनखांनानै बिसि फिसाय सानैजों हाबाफारि मोनसे लानो ओंखारदों आरो ना थ' नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांनोसै थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो फाइनालि मोनबाय सेन्देलखौ खुदोब्रा खुगोनलै आङो मालाय सक सखा सुदों बेफोरखौनो नायनो होननानै फैदों आरो ना आङो साइकेल लांनाया बेयावनो दंमोन एसे देरद्रायगोन दाङा थबल' इयो दाङा थबल' नों लानायाबो मोजां जौगासिनो मानसियालाय जौनायालाय जौगासिनो लाखाबालाय गिदिरखौबो लाजायो जेबो नङा कालारखौ मोजां मोनथारदां नै बेखौ ना 4 বছর প্রেসার ইয়াতে প্রেসার বেশি বাচ্চা গিলা আরো নোয়ারে না খাইতো সাইকেলটো সাইজ একই আছে 16 নম্বৰ হয় কিন্তু এটা অলপ সাপোর্ট হয় অলপ হ্যাঁ আচ্ছা না খবর নাই ইয়াতে দেই আরে গং নাঙ্গান এনেকো কালার নাই তো এনেকো এও জিরাই বারে সই ননা মনা সই নয়া দুসরে গেম দিও করাবা কারেক্ট ইয়ে কারেক্ট জায়গা কালার বেরে দংবা লাদो হ্যাঁ কি কালার আছে দাদা এটা ও ছোটটাই নিবা লাগবো রে বাচ্চা এটা পিছত 5-6 বছর হইলে হে পিছত मा बिसा जोदो बोसोरसेफ्रावनो माबा खायो साख्रि जाजोबखायो लांलाय नों बयनांगौ ओमफ्राय बिदि दामलाय दादा ओइथ' दाम डेन्जार दाम लागायसिगोन नों आरो 6000 खौसो दांबावदों नाखाय गसङै देनां बै माबा 30,000 खौ बायना होबानो जाबाय माबा मा होनोलाय बेटारि 45 माबानि सालायलांनो हायो होनोब्ला बेसेबां सालायलांनो हायो 45 किल'मिटार आं न'आव मोनो लालिपारा मोनहैगोन ससेखौ आं सालायलाब्रा ससेखौ ओरैनो सानसै पेडेल सानोसै ओमफ्राय ससे हाया होनबा बेटारिजों थांनोसै 30,000 होनबा आरो गियार साइकेल हा 30 किल'मिटार जेनेबा बेखायनोथ' ओमफ्राय आरो गियार साइकेल सोंदोंमोन फिसाला रोनावबाय थायो 4,500 फोरनि दङ ओमफ्राय बियो मोजां नङा जाहैदों बारा ओमफ्राय 10 फोरनिफ्राय स्टार्ट खालामनाय गोजौनिखौ लानांगौ जाहैदों नाङा बिबानो मोनो नामा जादों ना फिटिं खालामबायमोन आरामनो फिटिंनिखौ नायबाय एसे ओरैनो दे जागोन नारनांगोनसो बेखौ नै बिसोर खाटाक जाबाथाय जागोन दे सेना सिलायनो ओमफ्राय दंना मोजाङै बेगबो दंलायो 2000 बै थादोंमोन 2100 लामारबाय आरो ना जाबाय दे दखाना हाबनाय नङादां आं उथायनोसै मै उथाम दे नों खाथाखौ लादो आं हमथानोसै दे एमारेम खाथियाव लांफैदो जालायनोसै एबार लानांगौ साबिखौ अबेबा लानांगौमोनलै बेगाबो गोरलैखौसो लाबोफ्रांबायना आङो खावसे गाखोनानै ओरै बामनानै लानांसिगोन आं फै खावसे गाखोनोसै आं गेजेराव हेन्देलजों थुख्राय जालायनाय आरोना दखानदारा इदि थिखोनानै हरबाय
फिसा खस्थ' मोनबोलायबावबाय प्रभु ओंखारनो हाला नामा जाबाय बिफाया हेन्देलजों थुग्लिजाबाय आंहा नैबेजों थुग्लिजानानै बिखायानो हाद्दियानो बायजोबसिगोन बिखायानो गावखौ सिख्ल'नायसै नै मोखाङाव एसे खोबस्रोलायनानै दोननोसै आङो दा साफ्राय सोबाय थानोसै र' वा मा होनदों मा लेखाखौ लिरदों नों गेलेदोंना गेलेयाखै लोगोफोरजों गारि फैयो गारि फैयो मा गारि फैयो नै गारिया खानाया मानो बिदि जाय बुंजाजोबखो खानाया मा जाजोबखो हनै नायनो हरदो दैयाव हरदो दे खेवना हर गाखोदो गेलेदों मा नामलाय नोंना रिजिना ए दे गेलेनांगौ मालाय आगोलावसो जिरायो नोंहा लाददेयावसो जिरायहैयो ओरैनो हरलाय माव आयु हेरबिना गदोंमोन नामा दे सिङाव नारखो गोजौआव बोखोनांगौ ना गोजौआव बोखोनांगौ खाफालावसो थाहैबाय नोंना दे मोजाङानो जादों नों गाबदों नामा दहाय आं फैनायाव गाबाखैना आं फैनायनि उनाव गाबदों नामा सानदां गाबनायालाय गाबाखै होमबाबो हमथाबाय थादोंमोन आंखौ जारलासो थोलाय जुथायाखौ मेगन गदै सरप्राइज आयु सरप्राइज माव नायनो मानसिया मादि जाखो आयै गथ'आ मोजां मोनदों ना मोनाखै माव मोनदों लाजिबाय लाजिलायो फैदो माव जुथाया खुफैदो गाखोनायदो फै जागोन ना जाया फैलाय जोंनानिया गाखोनो हागोन ना हाया आयु लाजिबायसो गथ'आ मा जाबावनांगौ जाखो जुथाया खुदो मा वा खुवा लाजिबाय गथ'आ आयु लाजिबायसो गोलैया साखा दंखायो गियान जथिनि बायदिसो गोलैया माव गाखोलाय साखा दंखायो नै नोंखौ गोलैहोआथ' गोलैगोन सानदों मानसिया थिखांलायदोलाय एसे गोजौ जादों थिखां दे मानसिखौ थिखां आयु गथ'आ साइकेलखौबो थिखां हायो आयु वा दे हमथादो हेन्देलाव गानो हो वा बिमाय गाइखेर लाबोग्राजों जा नांलायो दाउ नालाय आमाया लायालै नोंनिखौ गाइखेर लाबोग्रा हेन्देलाव हम मा बैयाव हमनांगौ दे नारदो बुवा दा सान्दुं दुंदों आंहा जि जोम जाब्रा बहननो मोनथ'वाखै दासो बहनस्रांसै आं आयदै आफा इसोर ओरै थांलाय ओरै फैलाय महा समस्या बुवा ओरैनो हरलाय आंखौ माव हैसा गिलायलायो आरो आं जि जोमखौ एसे लामस्रांहैनोसै मा खालामनो फुंनिफ्रायनो अखा गाखोदो सना दे नाङानोहाय सान्दुंनि एसे महर नुनायखाय बग्रा बग्रिबो सोलायनोसै आङो बिफायाबो एबार आंनो कलकातायाव थांनानै कलकातानिफ्राय बग्रा लानानै फैयाखै भगबान आं बायनायखौबो फसाया हिप्न'टाइज खालामग्रा माबा खालामग्राखौसो बायोनो आहा माने एकदम बोरैबा आगर थाबाथाय गाव हिप्न'टाइज जाफैलायबावो जाहैदों मा होनना बुंबावनो आरो मा खिनो लाबाखै नोङो एबार बग्राखौ बग्राखौ होनदां कलकातानिफ्राय लाबोनाया खथ' गोबाव बबाय आङो नै थान्दा बुख्रि खालायलायनाय साननैजोंनो मैला जायो गथ'फोरनि गाग्लिनाय आयु लाजायाहाय क'क्राझारावनो बायना होलांदो आरो माथो नोंहासो फसायो नोंना फसायनायासो मोजां मालाय खम मोनसां आंहा आंनि अनलाइन हरनायखौनो जोरबायानो आंनाबो खिन्थु पियर सुथि नङा नालाय गरमाव बोरैबा मोनो ना सीखा कभी जीना कैसे जीना दहलीज पे मेरी जिंदगी मिनिनो ना गाबनो नै ओमफ्राय
गान्दुबो सुनो हैनांगौमोन आंहा गान्दुफ्रा लिक जाजोब्बाय मा होनना बुङो सिङाव मोनसे गान्दु कभार दंबावलायो खोमा ओमफ्राय गगोन ना ओमफ्राय नै मिनिना गाबनो आरोना फिसाजोनि स्कुल थांबा खानाय खालामनानै लाबोनाय लबारा बेयावबो बाहागो मोनबाय आरोना उन्दुनो मोजांथार गान्दुआ खुना माने हिटथार आरोना गारनायाव गैया ओमफ्राय नैबेबो बिदिनो लिक जानायसो बे नङा नैबेबो लिक जानायसो मिनिनानै थैगोन ओरै खालायनाय आरोना इहाबो गोरिब मानसि गोरिब जिबन जायो फिसालाया बेखौ नङाबानो उन्दुलायबावा मालाय लोथो लोथोनो मा होनबावनो आरो जाबाय सुनोसै आं बेखौ साइकेल सालायग्राया अबाय थांखो बिब'जों थांबाय गाखोबावनोसै दे गाखोगोन आं फिसाया गाखोगोन दे मादै गोलैयाथ' मानै साखा दंखायो ना मोननै मोनथाम दे सालायथार दे साथार रोंबायानो दिनैनो रोंबायनो दिनैनो बायबाय दिनैनो रोंबायानो र' आं एसे फावसायनानै होनो दे गिनाङा मा बिमा दंखायो बिमाया गोलैहोआना बेलाय नारा दे नों सालायो आं नारा दे आं जि सुहैसै ना फिसाजोखौ एसे नायबावनो लुगैदां दे हेपि बार्थडेनि गिफ्टसो दा बेनोथ' नोंना हेपि बार्थडेनि गिफ्टसा दे मा 4 years जाबाय नालाय नों मोना सौसिगोन नालाय ओंखायनो लाबोबाय आङो सिबाय दाख्लैनिफ्रायनो बिबाय थानाय ओमफ्राय हेपि बार्थडेआवसो होगोन आं होननानै दोनबाय थादों दे सालायदो आथिङा दे 1 2 3 फिदिंथारनो हायो मा फिदिंथार गोलैयाथ' नोङो साखा दंखायो उनथिं हमथाग्रा नै साखा दंखायो गोलैहोआ दे गोलैजानो गिदिं गिदिं जादों नालाय नै इदि दंलायो दाउ बायदि बिरनो हानाय बुवा पार जोंफ्रा गोदो बेफोरनि सिन्दाब गुन्दाब मोनथिबाय आयौ दे हामबायसै दै बथलखौ नुवाखै नोङो नुबाय सिरि नाजाखोमागासिनो दङ आसोला बुवा दे रोंथारबाय दे साथार नाजाखोमागासिनो सिरि बुवा आया माथो गोजान खारथारबायलाय गोजान खारथारबायथ' मेंबायबो रोंबाय मेंबायबो माथो फावसायनो रोंलायलायगौलाय बा दे सालायथार दानो रोंगोन नोङो सिरि नाजाखोमागासिनो दं जिखियानो जादोला सुनाफोर आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै बेनो फिसाजोनो बार्थडेनि नामै बेखौनो बायनानै होबाय ओमफ्राय आंना ब्लगआ एसे उल्टां फाल्टां जाबाय बिसोर लाग्रोनायमोन ओमफ्राय आं बार्थडेनि केकखौलायनो रायखसखायनो जाग्रा लोंग्रानियासो नामा खुगायाव फैयो आरोना बार्थडेनि ब्लगखौसो आं आगोल होगोन आरोना जाय नाया मेम'रि हिसाबै सोनानै गालांसै मा होनदों गिलुं सालायगोन उनाव गिगागोन इयो गिगाबाथाय फोर सालायगोन र' थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगजोंनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच